भगवानर भुल जाहैबाय आरोखि इसोरखौ जा दुसिबा इसोरखौबो दुसिग्रा मानसि थायो। ओमफ्राय आं एसे माबा बोसोरब्रै सिगां आरोखि आं गामियाव थांबा मोसौ खानानै बोलांदों आरोखि। ओरैबादि हिनजाव गाज्रिनि जुनै इसोरखौ जे जा लामा लामा रायलांबाय बियो एखेबारे गाज्रि भाषाजों रायलांथारदों आरोखि बे इसोरखौहाय। आं बेखौथ' होनजाला बेयावहाय नङाला सेन्देलनि मालाबो मोननो हागौ। इसोरखौनो गाज्रि भाषानि रायदों बियो मिथिबाय। मा रोखोम रायगोन सानदो नोंसोरो? नों आंखौ जेरै गाज्रि भाषानि रायोना इसोरखौनो बे भाषानि रायदों बियो। इसोरना भुल जादों जाहैबाय। बै लाव फिथाइया बे फाख्रि बिफांनि फिथाइ जानांगौमोन। बे फाख्रि बिफांनि फिथाइया बै लाव बिफांनि फिथाइ जानांगौमोन जाहैबाय। लावनाथ' मानला लाबायोसोना, ओमफ्राय फिथाइया गोलाव एखेबारे लं बिराद गिदिर गोलाव जाया लाव फिथाइया। ओमफ्राय बिलाइफ्रा माबा बिफाङा ओरै मानला लाबायनायसो। फाख्रि बिफाङा जा गोजौ गिदिर साइकेल बल बादि फिसासो फिथाइया। इसोरना भुल जादों जाहैबाय। बै लाव फिथाइया फाख्रि बिफांनि फिथाइ जानांगौमोन, फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानांगौमोन होननानै फाख्रि बिफाङाव जा नायदावबाय थाबाय आरोखि। बिदि होनफुबाय थानायावनो बारस्रु बारनानै फाख्रि बिफांनि फिथाइया खाफालाव जलदब गोलैबाय। इसोरबोनास जाहैबाय आरोखि। बे फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानायमोनब्ला आं दिनै थैबायमोन जायो। जाम्बा बुरबक इसोर जा करे भाले करे, नंगौ नङा? जाम्बा बुरबक इसोरा जा खालामो मोजांनि थाखायसो खालामो। फाख्रि बिफांनि फिथाइया थिगखा, लाव बिफांनि फिथाइया थिगखा। हा नों मा इसोरना भुल जादों होनलाबायनांगौ नङा होमबा? थैबायमोन बियो। फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानायमोनब्ला एथ' गोजौनिफ्राय जलदब गोग्लैयोमोनब्ला, नंगौ नङा? नों गरिब बेबो थिग दं, नों माहाजोन बेबो थिग दं, नोंना गुस्थिया एसे गिदिर बेबो थिग दं, मानेखायसो जादों बेबो थिग दं। औ सिब्र' खान्थाल बिगुर बादियाबो थिग दं। मोजांजों खोथा गैया, 2-3 लाखल' देखायनो हानांगौ। 20 बोसोर गदायखौ मोनो मिथिगौ। गावबागाव साननायजोंसो सोलियो। बिमा बिफा बुंनायखौबो लाया, बा बिमा बिफा बुंनायखौबो लाया, फिसाफ्राबो बेबायदि लालायखाया आरोखि, खोथाया मिलायखाया। नुवाखै नों मास्टारफ्रा स्टुडेन्टखौ गोसोथोयो, स्टुडेन्टफ्राबो मास्टारजों खारफायो। बेजाल सोरबा फिसाजोजों समानखौ लायो, सोरबा फिसाय थाखानायखौ लायो, सोरबा हौवा गोनांखाखौ लायो। संसारानो बेले बेजे। गावबागाव साननायजों सोलियो। ओंखायनो गावबागाव साननायजों मोजांजों सोलिनांगौ आरोखि। गाज्रि मोनबाय नामा सोरबा? गाज्रि मोनबाबो अरजाया दे, नंखागौ नालाय ना नङा? बुजाबाबो जेबो नङा, आं जेबो सानालै। दा नंगौखौ होननायाव माथो नंखागौ। दे लेद्रायबाय।